खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं मोनसे गोनांथार खौरां लोगोफोर, बेनो जाबाय नोंथांनियाव कास्ट सार्टिफिकेट दङ नामा? जुदि नोंथांनियाव थाखानाय कास्ट सार्टिफिकेटखौ एबा गोजाम कास्ट सार्टिफिकेटखौ सरखारनि बिथोन बादि आपडेट खालामाखै नामा? अब्ला नोंथाङाबो थाबैनो आपडेट खालामना लानाया मोजां। मानोना गोजाम कास्ट सार्टिफिकेटखौ आपडेट खालामना लायाब्ला आथिखालनि सरखारि मावख'फ्राव गनायजानाय नंलिया होनना सुलुङाव मिथिनाय जादों। दानिया कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथाङा बोरै आरो बहा थांनानै आपडेट खालामना लानांगौ, बेखौ मिथिना लानि फै। नोंथाङा नोंथांनि खाथिसिनाव थानाय जिल्लानि सरखारि मावख'फ्राव थांनानै आपडेट खालामना लानो हागोन। जेरै क'क्राझार जिल्लानि कास्ट सार्टिफिकेट आपडेट खालामना लानो हानाय सरखारि मावख'फ्रा जाबाय फारियै तितागुरि ब्लक अफिस, सेरफांगुरि तहसिल अफिस, कसुगाव block office, Hatitara block office, Gossaigaon SDO civil, दतमा circle office, DC office Kokrajhar, Bogoribari circle office आरो भावरागुरि सार्कोल अफिस। चिरां जिल्लानि सरखारि मावख'फ्रा जाबाय फारियै सिदली revenue circle office, DC office Chirang, Bengtol revenue circle office, Runikhata VCDC Chirang आरो एसडिअ सिभिल बिजनी चिरां। बाक्सा जिल्लानि सरखारि मावख'फ्रा जाबाय फारियै बागानफारा revenue circle office, Baksa DC office, Barama block office, Barama revenue circle office, circle office Baksa, circle office Tamulpur, forest range office, Kumarikata Goreswar block office, Goreswar revenue circle office आरो जाला रिभिनिउ सार्कोल अफिस। जोबथारनायाव उदालगुरि जिल्लानि सरखारि मावख'फ्रा जाबाय फारियै रौता block office, Dhansiri project where division Bhairabkunda, Majbat circle office, Khairabari circle office, Kalagaon circle office, Harigaon circle office, Dimakuchi SDO circle office आरो भेरगाव सिभिल अफिस। बेजों लोगोसे नोंथांमोनहा गावबा गावनि ओनसोलनि जिल्लानि सरखारि मावख'फ्राव थांनानै खम बेसेनावनो नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ आपडेट खालामना लानो हागोनखौबो सुलुङाव मिथिहोनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो नार्जारि चेनेलनिफ्राय गोजोननाय बावहरनाय जाबाय। Thank you.